गिबियावनो जोङो दिनै गासैबो मिडिया पार्सनफोरखौ बरायनानै लानाय जाबाय आरो बर' रायजो राजा गासिखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जाबाय। दा जों दिनै मोनसे सिरियास माने हानि जेंनाखौ लानानै बे प्रेस मिटिंखौ खालामनाय जादों। हानि जेंनायानो जाहैबाय जे बावैसो सिगांनिफ्रायनो जोंनि बिटिसिनि सरकारा फोसावबाय थादों जे बै मालगाव खाथियाव एपिडिसिएलनि इन्डास्ट्रि गायसननो थाखाय हा हगारगोन गासै 900 बिगा हा बे बाथ्राया अलरेडि फोसावबाय थानाय जाबाय। दा एपिडिसिएलनो बेयाव हा हगारगोन बाथ्राखौ लानानै जोङो गोबां सावरायबाय आरो जों बे मालगाव जायगायावबो जों थांनाय जाबाय, रायजो राजाफोर रायलायनाय जाबाय आरो हाखौ जों नायनाय जाबाय। दा मालगाव जायगायाव जि हाखौ होनो नागिरदों एपिडिसिएलनो बे हाया खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा, बियो ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव गोलैयो। आं नैबे लेखाखौ खोन्थानोसै। नैबे लेन्ड एडमिनिस्ट्रेसन इन प्रटेक्टेड ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे लेखा बे दा बेयावनो रोखा रोखा दङ नैबेयाव नै बे बालाघाट नायगाव ट्राइबेल ब्लक बेयो 5 जुलाइ 1984 बे नटिफाइ जानाय बेयो 5 जुलाइ 1984 नटिफाइ जानाय बालागाव नायगाव ट्राइबेल ब्लक। दा बे ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव बे एपिडिसिएलखौ गायसननो नागिरदों। दा अदेबानि जोङो दासिमबो नटिफिकेसनखौ मोननाय जायाखै। दा बिथांमोना अलरेडि एनाउन्स खालामबाय आरो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंबाय थादों जे बे एपिडिसिएलनो हा हगारनायखौ आगोलनि सरकार प्रमद बर'आनो बेखौ फोसावलांखादों, बेनो बेखौ माने सेलेक्ट खालामना गालांखादों बे बाथ्राखौ बुंदों। दा जिहेथु हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्दाराव गोलैयो, ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव गोलैयो, बेनिखायनो जोंनि बुंनांगौआ बेनो जे प्रमद बर'आ बे हायाव एपिडिसिएलनो जायगा होदोंब्लाबो बे भुल खालामदोंब्ला जोङो दिनै बेखौ रेक्टिफाइ खालामनांगौ दायथ'आ जोंनि। दानि बिटिसि सरकारा मानगोनां हाग्रामा महिलारिया बे प्रमद बर'आ होलांदों होननानै जों बे भुलखौनो मावनाया उसित नङा। दा बेखौ रिभिउ खालामनांगौ, दा बेखौ फोसाबनांगौ। मानोना नों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नों 1 इन्सि हा मालायनो हा हगारनो हाया, बाथ्रा बे। ओमफ्राय लोगोसे जोङो माने बुंनांगौ बाथ्रा मा जे एपिडिसिएलनो हा हगारदोंब्ला बेजों जुदि जोंहा लाब जागोन बादि मोनदोंब्ला बिटिसिआ रायजो राजाफ्रा दा बेखौ ट्राइबेल बेल्ट ब्लक जायगायाव हगाराब्लानो दस्रा जायगायाव बानायहैयो, जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया, जोंहा आपत्ति गैया, दस्रा जायगायाव बानायहैयो। खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नङा, जों बेखौ स्ट्रंलि जों बादा होयो, होबथायो आरो बेखौ जानो होनाय नङा आरो आयेनानो थोनखाया, आयेनानो थोनखाया। आरो बेजों लोगोसे जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया एनाउन्स खालामबावदों जे बे एपिडिसिएल जेराव गायसनगोन, जेराव एपिडिसिएलनो हा होगोन बे जायगायाव गासै माने 93 माने नन प्रटेक्टेड क्लास अफ पिपल बिसोरनो माने हा होनाय जागोन, बिसोर एफेक्टेड जागोन ओरै होनदों आरोखि। एपिडिसिएलनो हा हगारनाय लोगो लोगो 93 माने नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया, बिसेसकरि मुस्लिम सम्प्रदायनि मानसिया एफेक्टेड जागोन आरो बिसोरखौ माने शिफ्ट खालामनाय जागोन होनदों आरोखि। जावले जावले बुंबाय इभिकसन खालामा, शिफ्ट खालामनाय जागोन ओरै होनदों। दा शिफ्ट खालामनाय जायगाखौ जों नायबाय। दा शिफ्ट खालामगोन जायगाया जाबाय बे मालगावनिनो ग्रेजिं फिल्ड। मालगावआ बे ग्रेजिं फिल्डखौ गोदो बाहायबोदोंमोन, मोसौ मोसा खानाय, गेलेनाय बायदिसिना माबायाव पारपासाव रायजो राजा बाहायबोदोंमोन। बे मालगाव ग्रेजिं फिल्डआवनो दोनहैनायनि बाथ्राखौ बिटिसिआ सावरायदों। दा जोंनि बाथ्राया मा जादों, जि जायगायाव एपिडिसिएलनो हा हगारदों बे जायगायाव बिसोरो थानो मोनखायामोन, बिसोरो इलिगेलखा। जिथु हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि, बिसोरखौ बे जायगानिफ्राय दस्रायाव आगोलाव होखारनांखागौमोन, दस्रायाव दोनखानांगौमोन। बिसोरखौ इभिकसन खालामबा होखारहर, बिसोरखौ बे जायगायाव दोनखानाङामोन। खिन्थु बिसोरखौ होखारनाय जायाखै। दा दिनै एपिडिसिएलआ फैबाय जेब्ला बिसोर एफेक्ट जानोसै, खिन्थु बिनि थाखाय बिसोरखौ जे हा फिननांगौ बेथ' माने आयेनावथ' बेखौ एलाउ खालामा, आयेना बेखौ पारमिसिबल नङा बेनि थाखाय। आरो बेखौ आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक जायगायाव आरोबाव माने मालगावनि ग्रेजिं फिल्डआव दोनहैनाय बेबो आरो इलिगेलबाव, बे खुनु दिन जाया।
आरो ओरैनो माबा बुंखादों सुप्रिम कर्टनि अर्डारावबो दंखायो जोङो सुप्रिम कर्टनि अर्डार लेखाखौ जों दिहुनना लादों नैबे सुप्रिम कर्टनि जाजमेन्ट बे सुप्रिम कर्टनि जाजमेन्ट बे जाजमेन्टआव अर्डार होखादों जे खुनु ग्रेजिं फिल्डआव खुनु इलिगेल इनक्ल'जारफोरखौ दोननो मोना बेखौ माने इभिक्सन खालामनांगौ बे बाथ्राखौ एखेबारे सुप्रिम कर्टआ अर्डाराव रोखा रोखा होखादों दा बेफोर ग्राउन्ड फैनानै सुप्रिम कर्टनि अर्डारखौ भायलेट खालामनानै नों बे जायगायाव नोङो गुबुन थानो मोनै मानसिखौ दोननो हाया आरो बे ट्राइबेल माने ब्लक जायगायाव आरोबाव आरो बिनि बादैबो मोनसे खोथा नैबे माबा दंबायो हाइकर्टनि अर्डार दंबायो